जोंनि खालिंदर बियाबाव सानैनो होनाय जाबाय IIT पास जानायनो खान्थालगुरिनि जोंहा सासे आरो दिनै बेहाय मुरमेलानि सासे आरोबाव नीट पास जानाय साथाम जों लिस्ट हरबावदों बिथांमोनाबो थाबैनो BTCनि चिफ बिथांनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हागोन। बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बाख्नायथाव बाथ्रा। जोंनि BTCनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि खालिंदर समस्तिनि उत्तर मुरमेला गामिनि सुबुजित बर' बिथाङा IIT फरायबाय थानाय सासे स्टुडेन्टनो दिनै 5 लाख रां नोगोद हरनायखौ जों खालिंदर समस्तिनिफ्राय आं सासे EM हिसाबै जोबोद साबायखर बावदों बिथांनिसिम। खारन बिथाङा दिनै BTC एरियायाव IIT पास जानाय नीट पास जानायफोरनो बिथाङा अनसुंथाइ होगासिनो दङ। दिनै जोंनि खालिंदर समस्तियाव सुबुजित बर' IIT फरायबाय थानाय स्टुडेन्टनो 5 लाख रां नोगोद हरनायखौ आं जोबोद बाख्नायदों आरो बिथांनि बे फैसा हरनायखौ जोंनि इउथ BPFनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम बर' बिथां जोंहा बिक्रम दैमारि बिथां आरो EM जोंहा दङ जगदीश सरकार बिथां आरो जियालुल हक आरो माखासे इउथ टीमफोर फैनानै सुबुजित बर'नि बिफानि न'आव फैनानै बे रांखौ होफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों आरो जों आसा खालामदों खालिंदर समस्तिनिफ्राय जोंनि BPF दोलोनिफ्राय रायजो राजानिफ्राय बिथांनि गोरिब न'खरनि सासे IIT फरायबाय थानाय बे सुबुजित बर'आ गावनि कर्सखौ कमप्लिट खालामनानै सासे मानसि गिदिर जानो जाहाथे हायो आरो बे थांखिखौनो लानानै BTCनि चिफ महिलारि बिथाङा 5 लाख रांखौ हरनाय जादों आरो बेनि थाखायनो जों दिनै बिथांनिसिम जोबोद साबायखर बावनाय जाबाय। जोंनि खालिंदर बियाबाव सानैनो होनाय जाबाय IIT पास जानायनो खान्थालगुरिनि जोंहा सासे आरो दिनै बेहाय मुरमेलानि सासे आरोबाव नीट पास जानाय साथाम जों लिस्ट हरबावदों बिथांमोनाबो थाबैनो BTCनि चिफ बिथांनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हागोन। जोंनि BTC सरकारनिफ्राय जोंहा महिलारि सार बिथांनिफ्राय जोंनिफ्राय BTC ओनसोलाव थानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना इयुनाव गावनि न'खर गावनि समाज गावनि संसार गावनि बे BTCखौ सलायनो हानाय गोग्गो साफा सुबुं जानो हाथों बेखौनो जों दिनै थांखिनानै BPF दोलोआ BTCनि चिफ बिथाङा जों मावथिफ्रा बे थांखिखौ लानानै जों दिनै रायजो राजानि गेजेराव हाबगासिनो दं। गोजोन्थों।